बे मा बुस्थु सिङावनिखौ जिरना जाजा बहा जाहैदों बबे बुस्थुआ सिङावनिखौ जिरना जाजालायि मा बेलाय रायजोफोर बुंदो दे आंनि नंलाय नों ब्रादार मिलानि आच्छा ओमफ्राय बहाय मावोमोन नोंलाय नों आच्छा ओमफ्राय बे जायगा एरियानि नामा मा होनलाय हेल' लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो बेलासिनि गोजोन हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन गासैनोबो आंनि इउटिउब चेनेल नायग्रा लोगोफोर नोंथांमोननो आं सानो नोंथांमोन गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दा जों लामा थाबायदों नै थांनो टाउनाव थांनो ओंखारदों जों ओरैहाय ब्रादार वांसुबो दङ नै लान्थिनो मबाइल नायनानै थाबायनायाव बिराद बिजि बियो माने दिनैहाय जोंथ' गुबुन जायगायावसो दंफैयो नालाय माने दिनै गुरलाब मोनदों आरो जोंनिया गुरलाबाखौथ' मिथिखागौ जानो हागौ गासैबो गुरलाब मोनदों जोंनिया बिनि थाखायनो माने बिनो फिसालानि एडमिसननि फैसा नांगौ जाहैदों न'आवहाय बिनि थाखायनो सोहैनांगौ सोनोबो रोङा ब्रादार वांसुआ बिनि थाखायनो आंखौ लिंदों सोनो आं एसे रोंलायथियो दा बेनिफ्राय एसे बांसिन फरायनायनि जिथु इथा पास आङो मा पास नांगौ जाखो नांगोल पास आं नांगोल पास बिदि दा ब्रादार वांसु आं इथा पासलै एसे उन्दुना लानानै मेगना बुग' मोनदोरा मेगनानो बुलब नुदों नै दिनैहाय खामानिबो गैयामोन नालाय पेमेन्ट होनायनि टाइमाव बोरैबाला खामानियानो था जोंनिया मियानो होनांगौमोन नालाय मिया होआखिसै फुल खामानि जाबाय दिनैसो होदों आरो 2 तारिखआव दिनै 2 तारिख ना नै ब्रादार वांसुआ गस्ला गानबाय नै बबे थांनो ओंखारदोंमोनलाय जों Shimoga ब्रादार वांसुनि फिसाज्लाया नैसो सानै जों फिसाज्लाया दा टाउनाव थांनो ओंखारबाय नै मोनसे जायगायाव ओंखारबाय एसे गोजान फैनानै दा ब्रादारखौ फैबाय नै जोंनि ब्रादारा नै बल जोनानै बेंगलाव बल जोनायखौ बबेनि नंलाय नों ब्रादार मिलानि आच्छा ओमफ्राय बहाय मावोमोन नोंलाय नों आच्छा ओमफ्राय बे जायगा एरियानि नामा मा होनलाय सराइबिल होमब्ला लोगोफोर नायलांबाय थ' लोगोफोरजों सफैबाय नै खायसा सोखांबाय खायसा सोंनायावथ' सिङाव माबानो मोना नालाय भिडिअ खालामनो मोना नालाय सफैबाय जों दा टाउनाव देखायलाङासै नै जों थाबायबाय दानिया खायसा सोखांनानै थांफिननायसै अट' गाखोबाय नै रुमावहाय अट'आ दहायनो गोदानमोन दानो बोरायसो मोनबाय आंखौबो जालायनो नागिरबायरा माबा अट' सालायग्रायाबो माबासो सोंलायबावो मा होनो बिदिखौ खाखि सिगारेट खायसा सोग्राया बिदिनो गिलासे 10 थाखानि लुबैबाय आंखौ थगायना लिंबोदों आं बिदि लाबोयामोन नोंसिनाव माबा कुइसन सोंनो नागिरदों ओमफ्राय नोंसोर हायोना हाया कमेन्टआव खोन्थाहर हाबायब्ला खोन्थाहर हादोंब्लाबो हायाब्लाबो खोन्थाहर आरोखि बे ब्रादार सोंनाय कुइसन सिङावनिखौ जिरनानै सावनिखौ जाजायो बे मा बुस्थु सिङावनिखौ जिरना जाजा बहा जाहैदों बबे बुस्थुआ सिङावनिखौ जिरना जाजालायि मा बेलाय रायजोफोर बुंदो दे आंथ' सब बुस्थु जाग्रा बुस्थु मानिखौनो माने सायावसो जिरनानै सिङावनिखौ जायो सायावनिखौसो जिरनानै सिङावनिखौ जाखायो दानिया बांसिन बुस्थु गाखोनो बेनो जाहैबाय ब्रादारनो कुइसना जाहैबाय सिङावसो जिरग्रोनानै सायावनिखौ जायो मा बुस्थु आंथ' हाबायमोन हानायालाय नोंसोर कुइसनाव माबायावहाय
कमेन्टआवहाय सोंहरब्ला मा बुस्थु नों हाबायब्ला जों खोन्थाहरनानै कमेन्टआव सोंहरब्ला खोन्थाहरनाय जागोन आरोखि आं So finally next week जोङो दा नै सराइबिलावहाय साजों साहा लोंग्रायाव मोनफैबाय क्या पैसा दिया भाग गया कौन करने वाला आदमी करने वाला काम करने वाला ये इसमें होटल करेगा क्या हाँ होटल करेगा ये रमजान के बेयाव नै जों साहा लोंग्रा दखान जों दा साहा लोंनायसै ओमफ्राय रुमाव थांफिननायसै आरो मोनाबायबो ओमफ्राय मोजांखौ नुले लोगोफोर आं दा भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन बाय